हाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमनायजों लोगोसे आंनि हिरा ब्लग बड' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय। आरो आं दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा दिनै खोथिया खामला फुनो फैदों आरोना लोगोफोर। नै दायो माखासेया फुगासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो एसे लेट जानानै फैबाय, माने जोंना एग्जामबो जादों नालाय, बेनिखायनो आङो एसे लेट जानानै फैबाय आरोना लोगोफोर। नै नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालाम लोगोफोर। बिदिब्ला आंबो दायो खोथिया फुनोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर, दायो खोथिया फुखांनानै साहा लोंनो नागिरबाय आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय आङो मुरिजों बुजिया ना मा होनो औवा रोदा मेथाइजों मिक्स खालामगासिनो आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय बिदि मिक्स खालामबाय थानाय समावनो प्लास्टिकआ जिनानै होदों आरोना लोगोफोर। बेखौनो जि मिनिनांगौ मिनिबाय आरोना। आरो लोगोफोर, बे भिडिअआ दिनैनि नङामोन आरोना लोगोफोर। बे भिडिअआ दाखालिनिनोमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दाखालिहाय आगारनो टाइम मोनैखाय आरो एग्जामबो जाबाय थानायखाय दाखालि आगाराखैमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिनिखायनो आं दिनैहाय आगारनो सानबाय आरोना लोगोफोर। दायो आङो मुरिखौ रानै रानै होगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, आंनि माइ गायग्रा लोगोफोरा रावबो सिख्ला गैया आरोना लोगोफोर, गासिबो हाबा जानाय गोजा आरोना। माने सिख्लायानो आं हारसिंल' होनजायो। ओमफ्राय सासे बिनानाव जानाय दं आरो न' खाथिनि, जों सानैखौल' सिख्ला होनजायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय माखासेया गासिबो हाबा जानाय गोजा आरोना लोगोफोर। सोरबा बिबाजै जानाय, सोरबा बिमायं जानाय, ओमफ्राय सोरबा बिमादै जानाय गोजा आरोना लोगोफोर। सिख्लायानो आं हारसिंल' आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे बिनानाव सासे दं आरोना लोगोफोर। दायो मुरिखौ रानगासिनो आरोना आङो लोगोफोर। ओमफ्राय आङो आंनि माइ गायनाय, खोथिया फुनाय बेफोरखौ भिडिअ लाहोलायासै आरोना लोगोफोर। माने बेफोरबायदि खामला मावनाय समाव मबाइलफोर थुबाय थायोबा मालिकफोरा एसेब्लाबो बोरैबा गोसोआव दुखु मोननाय थायो नालाय, एसे गोसोआव गाज्रि मोननाय थायो नालाय, बेनिखायनो आङो भिडिअ लाहोलायासै आरोना लोगोफोर। आरो भिडिअखौबो बुरै बुरैफोरसो खेबनांगौ नालाय, बेनिखायनो बिसोरबो बारा रोङैखाय आङो भिडिअ लाहोलायासै आरो लोगोफोर। थेवब्लाबो आङो जाखिनि हायो बेखौ देखायबाय आरोना लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय। भिडिअ खेबग्रा लोगोआबो बुरै बुरैफोरसो आरोना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौनो बारा मोजां खेबनो रोङा आरोना लोगोफोर। ओमफ्रायो मोजां खेबनो रोङाब्लाबो ओरैहाय आंबो साहा राननाय, मा राननाय, खोथिया फुनाय, माइ गायनाय टाइम मोना नालाय, बेनिखायनो आङो बुरै बुरैफोरखौनो रोङाब्लाबो भिडिअ लाहोबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिनानाव सासे जानाय दङ, ओमफ्राय बेबो बिनानावाबो बारा मोजां भिडिअ खेबनो रोङा आरोना लोगोफोर। ओमफ्राय थेवब्लाबो आङो बे बिनानावखौनो मोजां रोङाब्लाबो एसे फोरोंनानै भिडिअ लाहोबाय आरोना लोगोफोरनो। उफाय गैया माथो खालामनो लोगोफोर, केमेरामेनबो गैया नालाय, बेनिखायनो बुरै बुरैफोरखौबाबो रोङाब्लाबो खेबहोनांगौ जाबाय। जि मोजां गोसो होनानै जाखायो लोंखायो, गासिबो बिबाजै जानायानो बांसिन आरोना लोगोफोर। ओमफ्रायो बिसोरनि गेजेरावनो आंनि बिमाबो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो खोन्थाथ'ला, देनांहाय उनावहाय खोन्थानोसै आरोना लोगोफोर। नै दासो मोनसे भिडिअ लाबाय आरोना आङो लोगोफोर। नै ओमफ्राय साहा लोंखांनानै खोथिया फुबावबाय आरोना लोगोफोर। नै माने साहाखौबो 10थासो टाइमावसो लोंखायो नालाय लोगोफोर, बेनिखायनो साहा लोंखांनानै 12था जाजासिम फुबावनोसै आरोना लोगोफोरनि। दायो नै लोगोफोर खोथिया फुखांनानै न'आव फैबाय आरोना लोगोफोर। नै। जाय फारि फारि न'आव फैगासिनो आरोना लोगोफोर। न'आबो जि गोजान आरोना लोगोफोर, दैबो बारलायनांबावगौसो। नै लोगोफोर, नैबे दैखौनो बारनानै थांनांगौ आरोना लोगोफोर। बे दैखौ बारनानै बेसेबा गोजान थाबायलांबावनांगौ आरोना लोगोफोर न'आ। बिदिब्ला लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।